जानजि हमना होयो नामा? आयौ मा हाम्फेयाबो बडि फेदेरनोसै नोलै लोगोफोरनो देरसिखोदो सिमेन्टनि बानायदो आरोना सोरबा सोरबा फिसा फिसा बेखौ इमाव देग्रा जाबाय जोंना बिथाङा इउटुबखौ गारबाय होनदों नामा नोङो? गारबायला माथो खालामनो इमाव देग्रा जाबाय आंनो दिसो बोरै देयो जानजि हमना होयो नामा? Ayo. Moनलायबावबायसो माथो ना नोंनि इदि मोनाबालाय जानो मोननै दिनो रोंबावगासिनोथ' आंथ' मोननै दिनो रोङो नै देनायखौ नाय सोबाय आंनावसो फोनांगोनहाय बे मा गावनिखैबो लाङा गायनखौनो मारैथो होमबालाय थाबबो बोखाङा नोंखुनजो देबाय ओइलायसो रोंथारा गावहानो देनानै दे दे आयौ मा गावहानो देनानै दे दे स्टेप रोङालां हिनजावफोरनि खामानि आयु फुरिया नंखायथार नालाय भिडिअ भिउस मोननो थाखायल' देख्ला नोङो Everyone, welcome back to the Bodo couple YouTube channel. तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जानो हागौ आरोना हाम्फेया नै बुवा खानाय स्ट्रिट होलायनानै ओमफ्राय दुर्गा फुजायाव मेथाइ जानो फैसा गैयानो ओंखायनो बे खानायखौ बियो आंखौ खानायखौ गावनि फैसाजों बोनानै होआखैब्रा मानि फैसाथो आंनि फैसा नङाबा सोरनि फैसाजोंसो बोदों इमावनि फैसा इमाव नै देगासिनो दं माने दुर्गा फुजायाव मेथाइ जानांगौ नालाय जिलाफि जानांगौ मेला गाखोनांगौ ओंखायनो देगासिनो अयथासार ओंखाम उखैदोंलै नासो एवनानै ओंखाम जाहैब्रबनोसै आं दसे सोरबा सोरबा आंनि खानाय बोनायखौ मेगन सालायलायबावो इस जायाखैमा हमब्रेब्रेनो दायो देखांबाय आरोना नै बिदि जाबाय बेनिफ्राय बेखौ सालिबावगोन नामाथाय सालिला डाइरेक्ट बेखौ दै होनानै लादुरा लारु बायदि सिथुमसिगोन थाम्फैफोराबो ये है चावल चावल को ऐसा देबाय करता है उवाल में इसे दोनफिननांगोन आं इसे देनोसै माबायो नालाय नै बेयाव माबाना दोनखादों आरो देग्लिग्रोनानै दोनखादों अच्छा लोखोना बिलाइ लोखोना बारि ज्राव नारा बारि ज्राव लोखोना ना मोखोना Wow, what a nature. Beautiful location. Amazing. Most beautiful place. बिराद समायना जादों नै बोथोरा दिनै उखुन्दै खुनाय बायदि जालायबावदों सान हाबसिगोन आरोना दायो बारा गोबाव गैला सान हाबनो आधा घन्टासो बावबाथाय हाबथारसिगोन साना
माइयाबो ओंखारजोब्बाय जोंना नै माइ फिथाइ थाइजोब्बाय हाजोआबो खाथियावनो जोबोद समायना गामिया नों हारसिं थानांदो आयु काकेकेनो बुरै बायदिनो नै जा थोरसि मानजिगासिनो बिथाङा आं सुग्रा जादोंमोन जों बेसेबां बादुलि हाम्फेया मालाय खानाय स्ट्रेट खालामलायनानै सियाराव जिराय जिराय मोनजादों बिराद बायनाय बे हौवाखौ लोमजाथार बेफोरबायदिसो हौवा मोननांगौ दा दे मोजां मानसि बिराद खामानि बायनो हायोब्रा हाम्फेया नायबाय था आंबो साननैसो उनाव दिनेशखौ बिफा बे साइकेल लानो होलायलायाब्रा जिदुगा बिदि मावनानै जानांगोन सानथ्राखैमोनलै जिउआवबो होनदो जिउआवबो सिमाङावबो नुफेराखैमोन आं होनदो साख्रिनि फिसाजो हाबा खालामनानै मा होनदों गासै बेरायबाय थांसिगौमोन आं मा होनदोंहाय गाइखेरखौ इदिसो बिफैयो हिराया मानजिबाय था दे थाब थाब र' मानजि मोजां मानजि जायाखै इस बिथाङा खालामबासला आयु लाबोनो थागोन आं ओइथिं साइडनिफ्राय ला ओरै बडि खालामबा गिदिर जाबाय Wow. Udah mendak. Exercise moja खालामना लाग्रोदो गामसाफ्राबो गुबाय थायो ¿Cuál es el हाम्फेयाबो बडि फेदेरनोसै नोलै लोगोफोर नै दे थिखोदो सिमेन्टनि बानायदों आरोना सोरबा सोरबा फिसा फिसाबाव बेखौ मोनसेयाव 10 केजि दङ दे बानायदो दे मानसिफोरनि दे बानायदो बुख्रांलायदोंथ' बडिया पप